दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे डेलिगेशन टीम खनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु मोसाहारि आरो रेडियान माने सेक्रेटारि माने जोंहा एजिएस जोङो टीम दिनै IOCL बङाइगाव रिफाइनारि बिनि जि चिफ जेनेरेल मेनेजार एन्ड रिफाइनारि हेड नयन कुमार बरुवा बिथांनि जों लोगोसे बिथांनि टीम जोङो मोनब्रै दाबिखौ लानानै बेयाव दिनै सावरायदों आरो 11 बाजिनिफ्राय बे सावरायनाया जादों। गिबि दाबिया जाबाय जे बङाइगाव जि रिफाइनारि मुं दङ बेखौ बड'लेण्ड रिफाइनारि बिमुं होनानै माने मुं होनांगौ खारन बङाइगाव जिल्लाया दिनै माने 6 सिडुलनि बाहेराव जिहेतु जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल 6 सिडुल एरियायाव गोलैयो चिरां जिल्लायाव गोलैयो आरो बे नेशनेल लेभेलनि जि मोनसे इन्स्टिटिउसन आरो इन्डास्ट्रि आरो बेजों मोनसे आइडेन्टिटि दङ दा बेखायनो एलाहाबादखौ प्रयागराज खालामदों बम्बेखौ मुम्बाइ खालामदों आसामाव गुबुन गुबुन जिल्लानि आरो थावनिनि बा टाउननि नामफोरखौ सोलायनायनि बाथ्रा दिनै माने आसाम सरकारा लन्च खालामदों दा बेखायनो बड'लेण्ड रिफाइनारि बिमुंजों जोंनि आइडेन्टिटिखौ जों प्रिजार्भ खालामनांगौ आरो बेखौ जोङो सावरायबाय बिथांमोना IOCLनो बे डिमान्डखौ हरगोन आरो जोंनिफ्राय पेट्रलियाम मिनिस्ट्रि गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जों सावरायगोन आरो बिथांमोना बुंदों जे बियो सम्भब बे जानो हायो आरो बेखौ खालामनायनि थाखाय बिथांमोनाबो नाजागोन आरो जोंनिफ्रायबो हाबा मावगोन बे बाथ्राखौ जों दिनै सावरायबाय। 2 नम्बराव ग्रेड 4 नि जि रिक्रुटमेन्ट आसामाव जिखिनि रिफाइनारि दङ बा नेशनेल इन्स्टिटिउसनफोर दङ लकेल लेभेलनि रिक्रुटमेन्ट जानांगौ होननानै जों बुंबोदों दा बेयाव जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलि जायफोर माने इडुकेटेड आनइमप्लयड बिसोरो बेयाव रिक्रुटमेन्ट जाया गोबाङानो आनइमप्लयड जानानै दङ नाथाय गुबुन गुबुन जायगा सोरबा UP बिहार गुजरातनिफ्राय फैनानै बेयाव साख्रि लाफैयो दा बेखायनो जोङो बेखौ बुंदों जे खमसे खम माने ग्रेड 4 नि रिक्रुटमेन्टआ बेयाव जानांगौ बिथांमोना बुंदों ग्रेड 4 नि माने रिक्रुटमेन्टनि थाखायबो मिनिमाम BSc नांगौ जोंनि ओनसोलाव BSc नि संख्या गोदो बिराद खममोन दा जथेस्थ जाबाय गोबाङानो टिचार जबाव थांबाय थेवबो जथेस्थ BSc जोंनियाव दङ दा बेखायनो जोङो बुंदों जे नोंथांमोननियाव जिखिनि साख्रि ओंखारो बिनि थाखाय काउन्सिलिं मटिभेशननि प्रग्राम खालामनानै होनांगौ दा इन्डास्ट्रियेल एकाडेमिया प्रग्राम बे प्रग्रामनि गेजेरजों आरो बेयाव मोनसे एप्रेन्टिस 1 इयारनि बेयाव होनाय जायो बे माखासे बेबस्थाखौ बिथांमोना खालामनो होननानै जोंनो एसुरेन्स होदों नाथाय जोंनि दाबिया जाबाय पेट्रलियाम मिनिस्ट्रि भारत सरकार IOCLखौ जों दाबि होदों जे ग्रेड 4 नि जि रिक्रुटमेन्ट बियो लकेल लेभेलनिफ्राय जानांगौ आरो लकेला जाहाथे बन्सित जाया बेखौ लानानै उननि समाव रायलायबावनाय जागोन। 3 नम्बरा जाबाय कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि CSR फान्ड जि दङ बे फान्डनि थाखाखौ बिथांमोना बहाय इउटिलाइज खालामो सोरनि दाराय बाहायो बबे प्रग्राम पलिसि वेलफेयार स्किमाव बाहायदों पाब्लिकआ बेसेबां बेनिफिट जादों बे बाथ्राखौ जों बुंदों आरो जोङो दिनै दाबि होदों जे CSR फान्डनि डिटेल जोंनो नांगौ आरो इन्ड' भुटान बर्डारनि जोंनि गोग्लैसोनाय गामिफोरनि लामा स्कुल कलेज दालांफोर जाहाथे जों बानायनो हायो नामा मोजां अडिट'रियाम जों बानायनो हायो नामा आरो बेजों लोगोसे एजुकेशन सेक्टराव जोंनि युथ्सफोरखौ बांसिन जोङो माने गोजौ लेभेलाव लांनो हानाय बा जिखिनि UPSC APSC काउन्सिलिंफोर होनो हानाय बा बिथांमोननो कचिं होनो हानाय बे बेबस्थानि CSR फान्डफोरखौ एप्लाइ खालामनांगौ बे बिथिङाव जोङो दिनै दाबि होदों आरो बिथांमोना गुदि तथ्यखौ जोंनो होनो ओंखारदों बिनि सायावबो सावरायबावनाय जागोन। 4 नम्बरा जाबाय बङाइगाव रिफाइनारिखौ आथिखालनि थाखानाय 2 something माने MMT निफ्राय आपग्रेड खालामनानै 5 something MMT सिम ग्रथ खालामनो नागिरदों बिनि थाखाय 315 एकड़ हा बिथांमोना लागोन आरो बे हाखौ बिथांमोना सरकारि होनना बुंदों किन्तु बे हायाव साहाथिं जि मोनसे डेमार्केशन बिथांमोना प्रप'ज प्लान खालामदों बे हाया बर' आरो ट्राइबेलनि आखायाव दङ बेयाव गामि दङ बिथांमोना खेथि मावनानै जादों आरो बिथांमोना बे हाखौ मोननो थाखाय काउन्सिल BTR काउन्सिलनो लेटार हरदों बे हाखौ एलटमेन्ट होनायनि थाखाय दा जों बुंदों जे ट्राइबेल थानाय आरो मानसि थानाय जायगायाव कुनु कारनाव एक्सपानसन जाया जोङो BTR माने बङाइगाव रिफाइनारि डेभलपमेन्टनि बिरोधि नङा बिनि डेभलपमेन्टखौ जों लुबैयो एक्सपानसनखौ लुबैयो बेयाव मोर इमप्लयमेन्ट जेनेरेशन ओंखारनांगौ जों बेखौ लुबैयो किन्तु बिनि उद्देश्यआ बे नङा जे बर' मानसिफोरखौ होखारगोन बर' मानसिफोरनि हाया थांजागोन आरो बेनि थाखाय जोंनि मानसिफोरा हा गैजायै हालाय हाफाय जानांगोन बेखौ जों लुबैयाखै दा बेखायनो जोङो फार्दार एक्सपानसनाव कुनु कारनाव बर' आरो ट्राइबेला एफेक्टेड जाया
बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ दाबि लाखिबाय आरो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै जों सावरायबाय पलिउसननि मेटार दङ बेयाव आरो बायदिसिना वाटार लेभेल माने गाहायनि दैया माने डाउनवार्ड थांनाय बे लेभेलखौ मोनाखै बिनि सायावबो जों सावरायदों सावरायनाया खोब फ्रुइटफुल जादों आरो बिथांमोना जोंनो कमिटमेन्ट होदों आरो कमिटमेन्ट मथे जिखिनि दाबि जों लाखिदों बिथांमोना ISL जों रायलायगोन आरो फैबाय थानाय समाव मर रिक्रुटमेन्टनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ जों जयेन्टलि मावगोन आरो दाबिफोरा फुलफिल जायाबा जों प्रयजन जायोबा बे IOCL BGR नि मोखाङाव गणतान्त्रिक आन्दलन खालामनो जों बाध्य जागोन आरो जों मोनसे समसिम नेगोन मोनसे समसिम बिनि फिथाइया बेसेबां थायो बिनि थाखाय जोङो वेट खालामगोन NTPC जा बङाइगाव रिफाइनारि जा बेयो 6 सिडिउल एरियायाव गोलैयो बेयो आसामाव गोलैयो आरो भारतनिनो मोनसे उच्च पदस्थ माने इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि दा बेखायनो NTPC सालाकाटियाव जोङो खोब खम समनि गेजेराव बेयाव जि माने जाय जेनेरेल मेनेजार बा चिफ जेनेरेल मेनेजार दङ बिथांजों सावरायगोन आरो बेयावबो ग्रुप माने D बा ग्रेड 4 नि रिक्रुटमेन्ट आरो बाकी जिखिनि इस्यु दङ CSR फान्डा बेयावबो दङ आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन मेटार दङ दिनैबो सालाकाटि NTPC आ बङाइगाव जानानैनो दङ एड्रेसा बेनि माने सोलायनायनि बाथ्राफोरखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेयाव कुनु कम्प्रमाइज गैया जोंनि खामानि मावनाया कन्टिनिउ जागोन गोजोन्थों हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं 4 आगस्टआव तामुलपुर 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि 12 आगस्टआव बाक्सा 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 8399890945 91011022339 आरो 9577573499 बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो